दान्दिसे जिसु सारि जानायनि बिसयै आङो माखासे गोथार बाइबेलनिफ्राय दैखांनाय एबा ज' खालामनाय बै जिसु सारि जानायनि सोमोन्दै आङो बैखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायनानै होनो सानदों। अन्नानै माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौहाय निमाहा खालाम। आंहाबो मानसि हिसाबै गोबां गोरोन्थिफोर जायो एबा मिस्टेकफोर जायो, बेनिखायनो आङो गिबिसिनथारावनो नोंथांमोननिसिम क्षमा बिग्रायनाय थाबाय आरो निमाहा होगोन होननानै आसा खालामबाय। बेवहाय लिरदों जाहैबाय गोजौआवहाय जिसुआ बे बुहुमाव फैबाय। आङो जागायनोसै जिसुनि मुङावहाय। इसोरा सोरगोनि सासे आरफोरखौ 2000 बोसोरनि सिगां थोनहरनानै इजराइल हादरनि मोनसे नोगोराव थानाय सासे मारियाम मुंनि सिख्ला आयथाखौ रायथिदोंमोन। बे समाव मारियामा जसेफ मुंनि सासे मानसिजों सोंजाखाबायमोन। आरफआ मारियामखौ गोजोननाय लानानै बुङासै, मारियाम, इसोरा नोंखौ सायख'बाय आरो नोङो इसोरनि गेदेर बोरखौ मोनसिगोन। मारियामा गोमोहाबबाय आरो गिबाय। बियो आरफनि बुंनाय ओंथिया मा सानहाबनो हमासै। आरफआ बिखौ बुङासै, दागि मारियाम, गोबाव समफोरनि सिगां नाबिफोरनि सिमान लाखानाय बायदि सासे हौवासा गथ'खौ सारिनो थाखाय इसोरा नोंखौ सायख'बाय। बियो बिमायनो गेदेर जागोन। नोङो बिनि मुंखौ जिसु दोननांगोन। बिनि ओंथिया बासायगिरि, मानोना बिखौ फोथायग्रा गावसोरनि पापफोरनिफ्राय बासायजागोन। बिखौ इसोरनि फिसाज्ला मुंख'नाय जागोन आरो माखासे सानफोर इसोरनि फैगौ रायजोनि सायाव बियो राजा फसंजागोन। बिहा जोबनाय गैया, बियो जोबथाराजासे रायजो सालायगोन। अब्ला मारियामा आरफखौ बुंबाय, बियो माब्रै जानो हागौ? आङो सासे आयथा, आंहा दासिमबो बिसाय गैया। आरफआ बुङासै, इसोरनि जिउआ नोंनियाव फैगोन आरो नोङो इसोरनि जिउजों सुफुंजागोन, बेनिखायनो नोंजों सारिजागोन गथ'आबो इसोरनि फिसाज्ला मुंख'जागोन। एसे दंबावो लोगोफोर, आङो फरायजोबनानै नोंथांमोनखौ खोनासंहोगोन। बेयाव बेबायदि बुंबावदों, मारियाम, इसोरजों जानो हायै मुंबो गैया। अब्ला आरफआ बिनिफ्राय आन्दो जायासै। मारियामजों सोंजानाय जसेफ सासे गोगोम मानसिमोन आरो मारियामखौ गर्भबती होननानै खोनाब्ला बियो गावनि रादाय खानायखौ सिफायनो हास्थायासै। बबेखानि मारियामखौ मान गैयै खालामनो गोसो गैयैलाय बियो स्रियै नागारनो हास्थायनायसै। बेबायदि साननानै उन्दुलांबाय। बियो सिमाङाव सासे आरफखौ गावनि खाथियाव गसंफैनाय नुवासै होनदों बेवहाय। आरफआ बुंबाय, जसेफ, मारियामखौ बिसि महरै नाजावनो नोङो गोनो गोथो दाखालाम। बिनि गोरबोआव थानाय गथ'आ इसोरजों थोनहरजानायसो। बियो सासे गथ' सारिगोन आरो इसोरा गावनि नाबिफोरजों रायथिनाया थारैनो नुजागोन। खोनासं, सासे सिख्लाया आयथाया गर्भबती जागोन आरो सासे हौवासा गथ'खौ सारिगोन। बियो फोलेरमानिनि लामायाव स्रां होगोन आरो आंनियाव बिसोरखौ दैदेनबोगोन। सिरि मोननाय लोगो लोगोनो जसेफआ आरफनि थोननाय बायदि मावबाय आरो मारियामखौ गावनि बिसि खालामनो थाखाय न'आव लाबोबाय। बबेखानि गावनि हौवासा गथ'खौ सारिजानाय समसिम बियो आयथायैनो थायासै। बेबायदिनो सिमान लाखानाय बायदि गथ'आ जोनोम जायासै। मारियामा गावनि सारिजेननाय हौवासा गथ'खौ सारिजायासै। बियो गावसोर थानाय जायगाखौ गथ'खौ हिस्ट्रिजों फानफबनानै नावद्रा सायाव फुथुवासै आरो जसेफआ गथ'खौ जिसु मुं दोनासै। बिनि इसिङाव थानाय गथ'आ इसोरजों थोनहरजानाय। हामबायसै लोगोफोर, फरायदो एबा नोंथांमोनाबो बुजिनानै नायदो। एसेनोसै, जिसुनि मुङाव आमेन।
बाय।